नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर होमबानो गासैबो गुदुं गुसु फिदिन जाहोनखौ नुनो मोनगोन लोगोफोर फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै फेसबुकआव खालि भाइराल भिडिअ भाइराल फट'ल' नुनो मोनो मा जालांखो फेसबुक ससियेल मिडियाफोरालाय बे भिडिअ लोगोफोर फैगासिनो दं साननैसोनि उनावनो बे भिडिअआ नोंथांमोननि मेगन सिगाङाव नुनो मोनगोन लोगोफोर मा भिडिअ जानो हागौ बियो खाट्रा भिडिअ लोगोफोर नोंथांमोनाबो नुगोन वाह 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 मा खाफाल लोगोफोर जोंलाय बिदि मानो खामजानो मोना मस्त' थैनोसै बैसो जानाय सासे बोराया सासे सिख्लाजों खुदुम जादो नाथाय जोंलाय मानोथ' बिदि खुदुम जाया लोगोफोर खाफाल नांगोन खाफाल लोगोफोर जों मोनगोन ना मोना बिदि खुदुम जानोलाय एसे साफा सिख्लाजों खुदुम जादो आरो खुदुमबो मोनबावदो लोगोफोर खाफाल नाङो खाफाल बे बोराया खाफाल गोनां ओंखायनो बे खुदुम जादो लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर गोसोआव कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर एसेनोसै लोगोफोर